Dolai hangkor long traibeli bukhaktini DURFVC bai khopja kohoirua japarani Durgajoy JB School Rungnokni rungfrungnai Prabhat Debborma o school posting kalaimani bisiba kakha phiaba o bisibani bisingo talchapano subungui school fiok jakya amshuk bisini midday meal bo soguya haini bagai kamini lukurok omhai halokno nugui waire waino school kahamke fioknani bagai kok shake damrogui kok shawu frungnai Prabhat Debborma omhaike damrogui kok sajakmani kok rongno kok tmothumne rongno ringai kamni lukurok saikhanarika amsuk bisi kolokma romoi o rungnok fiokja geni jarino tabuk rungsrungnai rongni thinang kemajak rungsrungnai rongni thinang munak bokhago thangai tongkha haini bagino lukurok bahaino omhai halokno nuguino siring tongi manlailia koktma thumnai rongno ringai o school ni halok tei frungnai Prabhat Debbormani kokno tibo koktma thumnai rongno saikhanari mani kok khnai dita musaka kamni lukurok o school ni jingjal tei Prabhat Debbormani bungui स्कूल नि मुंग तम हंजाक Durgajoy JB School बो पारामो class 6 পর্যন্ত তংইরো पारानि मुंगसे আর কাই কো হইরো যা अमो স্কুল নাম হয় Durgajoy JB School ओको प्राइमरी स्कूल क्लास 5 जरा डाक्टर বো जों आं गना तो साइनाखा बनो आनो दारा दारा नि साइतंगो बो जेति दो तब तागार बो ता उबते अंकर जो आं बेलो आल मुसे करे मास्टार नang दायित्व करो आर काइसराम दि अबि साइतंगो बो सबसा अरन मास्टर मास्टार खरगुसु मास्टर कारो काइसासि खरगसा स्टूडेंट रखे खरगुसका छात्र रो बो जर है ता छात्र 50 जना दे ता बस ओखा बो बस थांगा ता जर तो बारेसे परितंगो ता ओ मास्टर फायनि बगै जा थांबाय जायो तो बारियाव जिरिनिया कलेज हट बा दांगो जों फुरि माथं नता बो मास्टर थारा फाय स्कुल फाया आबन बनो मासागो बोसोरका फाया आ बदिसि दखबो तागलाय फाजे फाया sabtago waisaro phayna फाजे फाया ei owinkala hamma sabta बासा फायका हासाबो मासेसो बासा फायाबो asarni बोसोर का खारो बो बय मत बिराद देखा बोसे अरो स्कुल कलाइमानि बहुत बा कखना 40 50 बकाल फने 5 बছর काखना 5 बोसोर रो फैमानि अब 5 বছর शिफ्ट दंबो 5 बोसोर रो 20 बोसोर फैकना बो स्कुल बरो 5 বছর बेसियो कत प्रथम का मासे वाइसा फायु दा स्कुल माइरंबो बजार फायबो पारगासे स्कुल माइरंबो हलियाबो मेडिमेल रो मासे एटा आवतर जों हिंगा तमान आइ थाइ सिंदि आइ सेनो आखाय आसिमो जों साइनाखा बरबो कमनखानाखा बजार अबो टिउसन रमनो टिउसनबो गिरि जागोबो मास्टर रग्रमै रो फोरोंनाया बाहाय बरम दैया अबो रमि रखा बायनि बेतन नयाबो betorya aini bagi yakaro बेतन नया ताबो आखाय जेरमो मानदिया टिउसनबो ताखे फोरोंनाय करि खेता आखाय फोरोंनायबो कोरै बा बबो फाइया bosoro टिउसन कोरै ओ ताला थेबाजा कुवा गैतंमनि 20 बोसोर काखाबो बो फायांमनि अब तै ताकलिनो ओंखाना उनाव कु जतो तागो ताला कु जागा बनो जतो हि कान पाइथाक सालसे बो स्कुल फायमानि बोसोर स्कुल ताक फुटबल ताकल बसनि फाजि फायाखो एक बोसोर काखा फायजिया फाया asarni mong tamo बरा प्रवास देबना बरनि बहुत yang नेबलटिला नरक आबन तयै साइजानाय खाकियाबन थानि साइ आजनिबो साइनाखा बौनिया हाइ बेटन बो तहन जों फारियाबा बसे साइतंग तमारो नों आइसबो सादि आंनि साकिबो तारमिया बेटन तानो फारियानि साइतंगबो ककट साइतंथा ककट साइतंगबो ओ मास्टर न तैसा फाव खाया ककटबो साइतंग ककट साइतंगबो दिनै ओ स्कुल खुलुक जाय आं मानि जारै नं अरनि सरायरकनि थिनां भबिष्यत बहाय तामो अंगै मानो जेराव ताय जतो जेराव न मासाल सरंनि थुंदिदो जों मास्टार फाफाय था फाफाया जानाय जों तो कामै थांगो जयथ फाइमोन सिसिया beton nadane pukaisi mi अरो सोलोंनाय सरायरक अरो सोलोंनाय स्टुडेन्ट रक बरनि थिनां तामंनो अम हायके मा फरिया जेराव तो दङ दङा तो जेराव जतो दङ नरख कामिनि न जे बाखानो दङ school ni mong tamo